नों मा जानो बिदों? मा जानो बिदों? नोगोद देन्जारखा ने जि बुरखायनानै लिंबोखायो आंखौ सफारि फिथाइ जानो। खुदुमगोर आंखौ ओरैबा खाफाला गख'बा जा मोजां बुरखायखायो आरो आंखौ सफारि फिथाइ जा होननानै। मोनबाय? बुरखायनानै जा बोराबफ्लालायो आरो बारियाव लेंबोबाय आखाइयाव हमनानै। जाया सुनांगौसो जाम्बि हामा एम्फौ मानलायो एम्फौ नायलाय सुनांगौ होनदों हामा सुनानैसो लेबनानै जानांगौ ना। हाय दे हाय how are you? I'm fine. जेरावखि थाङा बामजानाय जेरावखि थाङा बामजानाय दानो देवानि गोलैसैसोमोन जेरावखि थाङा बामजानाय बे देवानिया नै जोंना ओमफ्राय दाउब'आ गिदिरथारनो बेदर जानांगौ नै गिदिरथार मानै मानैखा ना जोंना दाउब'आ मा होनो बेखौ नानि हो दाउब' जाया होनदों सुनांगौ जाम्बि हथ आं लानो आं अना होनबा नोंखौ दे ओंखार दे सुनांगौ जाया